गोदान मोनसे भिडिअसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि भिडिअखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै आङो खायसे इनफरमेसन लानानै नैबे भिडिअखौ बानायदों। दिल्ली पुलिसाव कनस्टेबल एक्जिकिउटिभनि थाखाय जाय साख्रि ओंखारदों, बे साख्रिनि जाय राइटेन एग्जामखौ लोब्बा लाखिनानै आंनि नैबे इउटिउब चेनेल बर' इ सानखान्थियाव खायसे फोरोंनाय भिडिअफोर लानानै फैसिगोन आङो। बेनिखायनो आङो दिनै बे फोरोंनायफोरखौ जागायनायनि सिगांनो नैबे दिल्ली पुलिसाव जाय कनस्टेबल एक्जिकिउटिभनि पस्ट ओंखारदों बेनि सोमोन्दै फंनैसो फोरमायलांनो थाखाय आखायाव लाबाय। दिल्ली पुलिसाव कनस्टेबल एक्जिकिउटिभनि खायसे पस्ट ओंखारदों आरो बेनि नटिफिकेशना बेनो जाहैबाय। नोंथांमोना नैबे नटिफिकेशनखौ भिडिअखौ पस्ट खालामनानै फरायनानै नायनो हागोन। दा बेहाय एडुकेशन क्वालिफिकेशन हिसाबै नांगोन 10 पास नङाब्लाथाय 12 पास थामहिनबा मेट्रिक नङाब्लाथाय हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगोन। ओमफ्राय बेनि जितु एज लिमिट बा बैसोआ जानांगोन 18 निफ्राय 25 बोसोरनि गेजेराव। अनलाइन एप्लिकेशन फर्म फिलआप खालामनाया जागायगोन 1 आगस्ट 2020 आरो बेयो जोबहैगोन 7 सेप्तेम्बर 2020 तारिखै। अनलाइन एप्लिकेशन फर्मखौ फिलआप खालामनो थाखाय एसएससि नि अफिसियेल वेबसाइट www.ssc.nic.in नङाब्लाथाय दिल्ली पुलिसनि अफिसियेल वेबसाइट www.delhipolice.nic.in बे वेबसाइटआव थांनानै फिलआप खालामनो हागोन। गासै पस्टखौ राननो थाङोब्लाथाय कनस्टेबल एक्जिकिउटिभ मेल अपेन थामहिनबा जेनेरेलनि बेसे दङ 3433 पस्टफोर दङ। थिग बिदिनो कनस्टेबल एक्जिकिउटिभ मेलफोरनि थाखाय एक्स सार्भिसमेन आरो गुबुन गुबुन आदार्सफोरनि थाखाय दङ 226 पस्टफोर। थिग बिदिनो कनस्टेबल एक्जिकिउटिभ मेल एक्स सार्भिसमेन कमान्ड बेफोरनि थाखाय दङ 243 पस्ट। थिग बिदिनो कनस्टेबल एक्जिकिउटिभ फिमेलफोरनि थाखाय गासै दङ 1944 पस्ट थामहिनबा 1944 टा पस्ट दङ। दा जोङो सेलारिया माबोरैहाय जागोन बेखौ नायना लाखानि। सेलारि हिसाबै जागोन बेयो जागायगोन 5200 निफ्राय 20200 सिम थागोन। ओमफ्राय उनाव लोगोसे ग्रेड पे थाफागोन बेजों 2000 रां। सिलेक्शन प्रसेस हिसाबै गिबियावनो राइटेन टेस्ट जागोन आरो बेनि उनाव फिजिकेल टेस्ट जागोन आरो लास्टाराव मेडिकेल टेस्ट जागोन। बेनिफ्राय सासे केन्डिडेटआ कमप्लिटलि सायख'जागोन। साख्रिनि रादाबा बेखिनियानोसै। जुदि नोंथाङा गिबि खेबनि थाखाय आंनि नैबे इउटिउब चेनेलाव फैदोंबाथाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां आरो नैबे भिडिअखौ हानायमानि शेयार खालाम जाहाथे गासैबो जायफोर दिल्ली पुलिस कनस्टेबल एक्जिकिउटिभनि एग्जामखौ होनो सानदों बिथांमोना जेन एसेबाबो मुलाम्फा जायो। आरो बेखिनिखौ फोरमायनानैनो आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि नैबे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।